खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिसायख'थि सोलिफुबाय थानाय समावनो बिजनी रेलवे स्टेशन खाथिनि रेल लाइनआव सासे आइजोनि गोथै देहाखौ बोखांनो मोन्दों। खौरांनि बायदिब्ला रङियानिफ्राय बङाइगावसिम खारनाय गंसे मालगारि ट्रेननि सिगाङाव सासे आइजोआ बारसोमनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय आइजोखौ भेटागावनि होनानै मिथिनो मोननाय जादों। बेबायदि जाथाय जानायखौ खौरां मोननानै रेलवे पुलिसआ आइजोनि गोथै देहाखौ बोखांनानै पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरबाय। थामथि खोलोबनि बिसायख'थिया मैया जोबनानै थांबाय। थामथि खोलोबनि सा 79,19,641 भटार्सनि मादाव खमसे खम 82% भटार्सफोरा गावगाबागावनि बेसेन गोसा भटखौ होदों। गासै मोन 40 बियाबाव गासै 11,401 भट मिरुआव भट होनाया जादों। मैयानि जोबथा खोलोबनि भट होनाया गोजोनै जोबनानै थांदोंब्लाबो बबेबा जायगायाव दुंहाव थासारिया सोमजिदों। बेनि मादाव इलेक्टरेल रलाव गोरोन्थि खालामनायनि थाखायनो सा 200सो भटार्सफोरा भट होनो खाबु मोनाखै। बे जाथाया बाक्सा जिल्लानि तामुलपुर बियाबनि दियसुंगा नाभा मिलन एलपि स्कुल भट मिरुआव जादों। रिपर्टनि बायदिब्ला भट होनो मोनै सा 200सो भटार्सफोरनि मुङा इलेक्टरेल रलाव दङमोनब्लाबो बिथांमोननि मुङा डिलिटेड मार्क खालामनायमोन, जायनि ओंथिया थैनाय भटार्सखौ फोरमायो। बिथांमोनहा इलेक्टरेल रलनि बे गोरोन्थिनि थाखायनो भटखौ होनो हायाखै। बाक्सा जिल्लानि चापागुरि बियाबनि सिङाव थानाय बाथौफुरि बर' एकाडेमि 158 नं भट मिरुआव रेगिं जादों। बे रेगिं जानाय जाथाया ससियेल मिडियायाव भाइरेल जादों। ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय भिडिअनि बायदिब्ला इउपिपिएलनि मावथि खोरोमसिं बर' मुंनि सासे सुबुङा सासे भटार्सजों भट मिरुनि इभिएम केबिननि सिङाव हाबफानानै रेगिं खालामदों। खौरांनि बायदिब्ला बे दायाव खोरोमसिं बर'खौ पुलिसफोरा हमनानैबो लानानै थांदों। बेनि अनगायैबो ससियेल मिडियायाव नंखाय खौरां फोसावनायनिफ्राय जागायजेननानै गुलि गावनाय जाथायसिम सौहैदों। धुबुरी जिल्लानि गलगन्ज दिगलटारि भट मिरुआव बे जाथाया जादों। रिपर्टनि बायदिब्ला भट मिरुआव राननाय मास्कखौ गाननानै भट होयोब्ला भटार्सआ जाय बिजाथिनो भट होयो बे बिजाथिनाव भट थाङालासे गुबुन सासे बिजाथिनावसो भटआ थाङो होननानै ससियेल मिडियायाव गोसारहोदोंमोन। बेखौ लानानैनो गिबियाव मोननै दोलोनि गेजेराव दावरावआ जाग्रोदोंमोन। बे दावरावखौ सामलायनो नागिरनाय बिएसएफनि जवाननि सायावबो बिथांमोनहा गाज्रियैनो गाग्लोबदों। गाग्लोबजानाय बिएसएफखौ रैखा खालामनो थांनाय गुबुन बिएसएफनि हाथियारखौबो दोलोनि मददगिरिफ्रा सेख'दोंमोन। बेयावनो बिएसएफनि जवाना उदाङाव गुलि गावनो गोनां जादों। खौरांनि बायदिब्ला बे जाथायजों सासे हिन्जाव आरो हौवा जोखोम जानायनि अनगायैबो सानै बिएसएफनि जवानाबो जोखोम जादों। मख'नो गोनांदि मास्क गाननायखौ लानानै गोरोन्थि खौरां फोसावनायजों धुबुरीनि माखासे भट मिरुआव दुंहाव थासारिया जादों। बे केसआव दासिम साथामखौ एरेस्ट खालामबाय आरो सा 10खौ सिनायखाबाय, थाबैनो हमगोन होननानैबो बुंथिदों धुबुरीनि एसपि बिथाङा। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन भट मिरुनिफ्राय इभिएम लानानै फैनाय गारिया लामायाव एक्सिडेन्ट जादों। बे जाथाया 62 नं बरमा बिधानसभा बियाबनि सिङाव जानानै थांनाय बिसायख'थिनि इभिएम लाबोनाय गारिया बरमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलिनि लांगोनायाव एक्सिडेन्टआ जादों। रिपर्टनि बायदिब्ला बे गारिनि सिङाव गासै मोनद' इभिएम दङमोन। थांनाय समबारनि मोनायाव 30 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि सिङाव बिपिएफनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्म आरो बिटिसिनि इएम अरुप कुमार देनि गेजेराव मोनानि समाव दुंहाव थासारि जादोंमोन। बिनि सायाव बिथांमोनहा जाथायनि सोमोन्दै खौरांगिरिफोरनि गेजेराव फोरमायनानै होदों। बिटिसिनि इएम अरुप कुमार दे बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा बिजेपिनि मावथिफोरजों सावरायलायनो थाखाय ज' जादोंमोन। बेयावनो प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा गावनि मददगिरिफोरखौ लाफानानै गाग्लोबफैदों आरो इएम अरुप कुमार देनि गारिखौबो गाग्लोबदों। बिनि अनगायैबो बिथांमोनहा रां राननायनि अजदबो होदों। इएम अरुप कुमार दे बिथाङा गाव रां रानाखै होननानै बुंथिनायजों लोगोसे थांनाय रबिबाराव पुलिस प्रशासना प्रमिला रानी ब्रह्मनि न'आव गाग्लोबनायनि रागाजोंनो बिथांनि न'आव अदेबानि अरुप कुमार देखौबो गाग्लोबफैफिनदों जानो हागौ होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेराफारसेथिं प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि इउपिपिएल दोलोआ क'क्राझार टाउनजों लोगोसे गामि गामिबो गोबां रां बिलाइदों आरो बे खामानिखौ मावनायाव पुलिस प्रशासनाबो मदद होदों होननानै बुंथिदों बिथां प्रमिला रानी ब्रह्मआ। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि रां राननाय जाथायखौ खौरां मोननानै प्रमिला रानी ब्रह्मआ एडिजिपि LR बिश्नोय बिथांनो खौरां हरदोंमोन, नाथाय बिथाङा नायबिजिरालासे
बेबायदि रां राननाय जाथाय जायाखै होननानैबो फोरमायहरदों आरो बे जायगायाव पुलिस प्रशासना डिउटियाव दंखायो होननानैबो फोरमायहरदों होननानै बुंथिदों प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा। बेनि सायावनो प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बुंथिदों दि पुलिस प्रशासना दंमोन नाथाय इउपिपिएलनि रां राननायखौ मदद होनो थाखायसो दंमोन मानोना पुलिस प्रशासना लामायाव गसंनानै थादों आरो बिपिएफनि मावथिफोरखौ बे लामाजों हाबनो होआखै आरो थिनहरफिनदों। प्रमिला रानी ब्रह्मआ बुंथिबावदों दि गोजौ थाखोनि पुलिस प्रशासननो खौरां हरसेयावबो पुलिस प्रशासना जेबो खामानि माविलाय लकेल पुलिस अफिसारनो खौरां हरदोंमोन नाथाय लकेल पुलिस अफिसारा रां राननाय जायगायाव थांनानै रां रानग्राफोरखौसो सांग्रां खालामहैदों होननानैबो बुंथिदों बिथां प्रमिला रानी ब्रह्मआ। बेनि अनगायैबो बिथां प्रमिला रानी ब्रह्मआ बुंथिबावदों दि सिगाङाव बिथांनि देरहागोना रोखामोन नाथाय दा इउपिपिएल दोलोआ रायजोफोरनो गोबां रां राननायाव एसे साननो गोनां जादों होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। साननैसो सिगां छत्तीसगढ़नि बिजापुराव नाक्सलाइट उदखारि आरो रैखाथि बिफाननि गेजेराव गुलि गावलायनाय जाथायाव सा 22 जवाना मुंख्लं जादोंमोन आरो सा 32 जोखोम जादोंमोन। बेनि अनगायैबो सासे जवाना गोमानानै दंमोन। गोमानानै थानाय जवाना सिआरपिएफनि कनस्टेबल 35 बोसोर बैसोनि राकेश्वर सिंह मानहास। बिथाङा थांनाय सनिबारनिफ्रायनो गोमानानै दंमोन। गोमानानै थानाय जवाना नाक्सलाइट उदखारिफोरनि आखायाव दं होननानै नाक्सलाइटफोरा रैखाथि बिफाननिसिम गांसे लाइजामनि गेजेरजों फोरमायहरदों। लाइजामनि गेजेरजों नाक्सलाइटफोरा बुंथिबावदों दि लांखारजानाय जवानखौ उदां खालामनोब्ला सोरखारा नाक्सलाइट आरो सोरखारनि गेजेराव मिडिएटर एबा गेजेरनि सावरायग्रा थिसननानै होनो थाखाय बिथोन हरदों। सुप्रीम कर्टनि जास्टिस नुथालापाति वेंकटा रामाना बिथांखौ गोदान चिफ जास्टिस अफ इन्डिया महरै थिसननाय जाबाय। बिथां नुथालापाति वेंकटा रामानाया सुप्रीम कर्टनि चिफ जास्टिसनि बिबानखौ 24 एप्रिलनिफ्राय लागोन। दासान्दि हादराव कर'ना भाइरासआ बांफिननो हमदों। आसामावबो कभिड-19नि केस बांफिननायखौ नुनो मोन्दों जायनि थाखाय गोबाङानो रायजोआवबो लकडाउन जाफिनगोन नामा साननानै गिखांनाय फैदों। बेनि फिन बिजेपिनि दैदेनगिरि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों दि आसामाव बैसागो फोरबोखौ खुंथारनाय जागोन मानोना गोबां फावगिरिफोरानो दा गाज्रि हालोदाव दङ। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि आसामाव दासान्दि सानसेयाव फ्राय 60सो सुबुंनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोनो। बेनि मादाव बांसिनानो गुबुन रायजो एबा हादोरनिफ्राय फ्लाइट आरो रेलजों फैनायफोरनाव कभिड-19 पजिटिभ केसखौ मोनो। बेनि थाखायनो ट्रेन स्टेशन आरो एयारपर्टफोराव गोख्रोङै आयेन बानायफिननाय जागोन होननानै बुंथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मख'नो गोनांदि कभिड-19नि बांफिननायखौ नोजोर होनानै दिल्ली सोरखाराबो 30 एप्रिलसिम नाइट कारफिउ फोसावफिनबाय। दिल्लीयाव मोनानि 10 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम बन्द थागोन। दिल्लीयाव थांनाय 24 घन्टायाव 5100 सुबुंनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोनदों आरो बेनो दिल्लीयाव बे बोसोरनि बांसिन कभिड-19 पजिटिभ केस। बेखौ नोजोर होनानैनो दिल्लीयाव नाइट कारफिउखौ फोसावफिनदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।